আরে এইবিলাক চুমুতি থাকে এইবিলাকৰ ওপৰত খোলে আৰু বেছি হ'ব না खोथा बुंनोबो दानिया लाइसेन्स नांगौनो आरो बेखौ बुंदों हाग्रामा सारा जियानो जाया मानो खोथा बुंनोबो लाइसेन्स नांगौनो आरो लाइसेन्सआ ओंखारसिगोन मास मोननैनि उनाव मोनसे कमेडि न जियानो जाया मानो लोगोसे फिन बरायनाय बावहरबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामो जाय भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गोबां मार्डार गोबां एक्सिडेन्ट बायदिसिना जागासिनो दङ बेनि अनगायैबो राकेश ब्रह्म सारा हाग्रामा महिलारिखौ जे कमेडियान होननानै फोरमायदों कमेडियान बिथांनि मेल मिटिङाव बिथांखौ नायनो सोफैयो मानसिखौ होननानै फोरमायदों बे भिडिअखौबो नोंथांनो जोबनायाव खोन्थिगोन लोगोसे 2 मार्चआव सुनुसुद फैगासिनो दङ नोंथांमोना मिथिखागौ जे सुनुसुदा कभिड-19 समाव भारतनि सुबुंफोरखौ माबायदि हेफाजाब खालामदोंमोन क'क्राझारनि नलेज फेस्टिभेलाव 2 मार्चआव सुनुसुद फैगोन आरो नोंथांमोना मिथिखागौ जे सुनुसुदा कभिड-19 समाव भारतनि रायजो राजाखौ गोबां हेफाजाब खालामदोंमोन गोबां रायजो राजायानो न' फारसे गिदिंना फैनो हादोंमन बिथांनि हेफाजाबजों नमस्कार दोस्तों मैं हूं सुनुसुद और मैं आ रहा हूं पहली दफा नॉर्थ ईस्ट में कोकराझार में 2 मार्च बहुत ही स्पेशल इवेंट है इंटरनेशनल नॉलेज फेस्टिवल और आई एम रियली एक्साइटेड এইবিলাকৰ ওপৰত খোৱাৰ মানা আছে মোৰ এইটো 2 মাহ পিছত মই যেতিয়া লাইসেন্স পাব তেতিয়া কম এইবিলাকৰ ওপৰত খোৱাৰ মানা আছে আৰু এইটো কিয়টো আৰু যদি কয় আৰু বেছি হ'ব হয় নেকি কিয়টো যদি আৰু কয় আৰু বেছি হ'ব মই কৈছো না মোৰ এতিয়া এনেকুৱা খোৱাৰ কোনোবা পলিটিকেল পাৰ্টি হওক কোনোবা কিবা হওক ইয়াৰ ওপৰত বক্তব্য ৰাখা মানা আছে সেইকাৰণে কোৱা নাই 2 মাহমান লাগিব আৰে এইবিলাক চুমুতি থাকে এইবিলাকৰ ওপৰত খোলে আৰু বেছি হ'ব না খোৱাৰ মানা আছে বুলি কৈছে কোনে মানা কৰিলে এইটো আৰু কোনেতো আৰু খোলেতো আৰু বিশ্বাস কৰক राकेश ब्रह्म सारा हाग्रामा महिलारिखौ जे कमेडियान होननानै फोरमायदों कमेडियान बिथांनि मेल मिटिङाव बिथांखौ नायनो सोफैयो मानसिखौ होननानै फोरमाय बिटिआरनि राजखान्थियाव बिथांनि खुनु जायगा गैया दिनै मानसिफ्रा बिथांखौ जुनार रोखोमनिसो नायनो फैयो आरो सासे कमेडियान फैयोबा मानसिफ्रा गावनि सिन्ता डिप्रेसनखौ होखारनो थाखाय गावसिनि जि बिपिएम दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बिथांनि जि कमेडियान लेंगुवेज जि माने हाइसक भाषा बेखौ नायनोसो फैयो बाखि जेबो गैया दा बेथिं बुंदो बिथांनि मेल मिटिंखौ नायनो फैया मानसिया बिखौसो नायनो फैयो बिथांनि कमेडिखौसो नायनो फैयो बेखिनियालागै थिगैनो दङ नाथाय बेफोरबायदि बेनिसाय आरो बांद्राय जे खोथा बुंनानै बेरफुसार खोथा बुंनानै जे रायजो राजानि गेजेराव दुंहाव बारहावा खालामा आरो दुंहाव बारहावा सोमजिहोआ बे मोनसे खोथा जियानो जा माने इलेक्शना खाथि फैगासिनो दङ आरो इलेक्शननि थाखाय गासैबो साखाफारा जागासिनो दङ गासैबो दल संगठना बे मोजां खोथा इलेक्शना जानांगौ आरो इलेक्शननि गेजेरजों मोनसे मोजां हानजाया देरहानांगौ आरो रायजो राजानि मोजां जानांगौ नाथाय बेफोरबायदि थासारियाव रायजो राजानि गेजेराव जे बेरफुसार खोथा बुंद्रायनानै रायजो राजाखौ सिलिंखार खालामनाङा बा गावजों गावनो इनाय अनागारि जानाङा जियानो जा मानो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखौ आरो मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि बाय बाय